जुदि एक हिसाबै जायोब्ला जेरै एक्जिकिउटिभ आरो लेजिस्लेचार एमं आनइकुवेलसो जागोन बियो इकुवेल नङा सुप्रिम कर्टआ सुप्रिम कर्ट सरकारा सरकार बेबायदि पेरेललि थाङो केजि सिस्टेम जोंहा कम्पिटिसनखौ होनाय जायो 60 केजि 75 केजि अरां दखरा दुलाराय बर' फरायसा आफादनि मानजायनायाव अरां हालामनि मेलेमजिबि सानसुमै बिथांमोनजों मोगा-मोगि सावरायनाय मोनसे हाबाफारि लानाय जादों। मोनद' गोजौ थाखोनि हारिनो गोदानै एसटि होनो नागिरनाय जि आसाम सरकारा मोनसे मिनिस्टारियेल कमिटि माने गठन खालामनानै जाबायदि बिथांमोना प्रतिवेदन होबाय बे प्रतिवेदनखौ एसे क्रिटिकेल एनालाइसिस खालामनानै नैबे सावरायमेलाव बेखौ नायबिजिरनाय जादों जे मेलेमजिबि आरो सानसुमै बिथांमोना थोंजोङै फोरमायदों जे बिथांमोनखौ जायखिजाया थाखोनि एसटि होआ मानो इनडाइरेक्टब्लाबो बियो थाखानाय 14टा जि ट्राइबेल बेखौ खहा खालामगोन होननानै बिथांमोना फोरमायदों। दिनै आनडिभाइडेड गवालपारा डिस्ट्रिक्टआव जिहेतु एसटिपि हिसाबै कच राजबंशी बिथांमोनखौ केटेगराइज खालामनो नागिरदों। दा बिथांमोनहा बै आनडिभाइडेड गवालपारा जिखिनि जोंहा बिटिसि पार्टआव चिरां आरो क'क्राझार दङ बै ओनसोलाव बै एसटिपि केटेगरिनि जि फोरमान बिलाइफोरखौ लानानै बाक्सा तामुलपुर अदालगुरि बायदियावबो जिखिनि जोंहा बर' राभा आरो गुबुन ट्राइबेलनि माखासे खाबुफोर दङ बै खाबुफोरखौबो बिथांमोना लाफैनो हानाय मोनसे जिहेतु बेबस्था जागोन बेफोरबायदि बिथिंखौबो सावरायनाय जादों। ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लकनि बाथ्रा गोदोनिफ्राय सरकारनि बिफानफ्रा बुंदों जे एनक्रचमेन्ट जादों बेयाव गुवाहाटी गोजौ बिजिरसालियाबो बुंदों जे एनक्रचमेन्ट जादों आरो जि चेप्टार 10 बायदि माखासे एभिक्सननि बाथ्रा दङ जे ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लकखौ जाय बिथांमोना बनाफाइड बेनि सेटलार नङा जाय बिथांमोना बेयाव थानो मोन्थाय गैया बिथांमोनखौ एभिक्सन खालामना होनांगौ होननानै मोनसे थासारिफ्रा जादों। दा जाय बिथांमोना इलिगेल भाबे ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लकफ्राव दङ नैबे फोरमान बिलाइखौ मोननाय लगे लगे जायखिजाया केटेगरियाव मोना मानो बिथांमोना लिगेल बिनि थागिबि महरै बिथांमोना हानि पाट्टानिफ्राय लानानै बिभिन्न रोखोमनि सुबिदाखौ मोनगोन। जाय सुबिदा जाय खाबुफ्रा थाखानाय जि जोंनि एसटि बा ट्राइबेल बिथांमोननि मोन्थायखौ थोंजोङैनो खहा खालामगोन होननानै सावरायमेलाव बेरखांदों। दा बिनि थाखाय जोङो थोंजोङै नैबे सावरायमेलनि गेजेरजों मोनसे मेसेजआ नैबे सावरायमेलनि गेजेरजों थांदों जे बेयाव खौसे हिसाबै गासैबो मेलेमजिबि सानसुमै बिथांमोनहा खौसेथियैनो आवगायनायखौ लुबैदों बिथांमोना जोंखौ सुबुरुन होदों आरो फैबाय थानाय समाव जों बेबायदिनो आवगायनांगोन। दिनै अरां दखरा दुलाराय बर' फरायसा आफादा आथिखालनि जि थासारि जे गोजौ थाखोनि मोनद' हारिनो जि एसटि होनो नागिरनाय आसाम सरकारा जि बावैसो जानानै थांनाय जि आसाम बिधान सभायाव जि बिल लाबोदों बे बिलखौ बिधान सभायाव ले खालामबाय बिखौ बे बिलखौ आरो बिथांमोना जि पार्लामेन्टसिम दैथायहरनाय बे बिथिंखौ नोजोर बोनानैनो दिनै अरां दखरा दुलाराय बर' फरायसा आफादा अरां दखरानि सिङाव थानाय जिखिनि मेलेमजिबि सानसुमै आरो दखरानि सिङाव थानाय बर'नि माहारियारि आफादाव बिबान लानानै आथिखालाव मावबाय थानाय दैदेनगिरि बिथांमोनखौ लानानै दिनै नैबे जि मोनद' हारिनो जि एसटि होनो थांनो नागिरनाय बिनि सायाव गुवारै मोनसे जि सावरायमेल जोङो लानाय जादोंमोन। दा नैबे सावरायमेलाव जोंनि ओनसोलनि मेलेमजिबि सानसुमै आरो माखासे माहारियारि आफादफोराव दखरानिफ्राय बिबान लाना मावबाय थानाय बिथांमोना फैनानै बाहागो लाफैदों आरो बेयाव नैबे जि मोनद' हारिनि एसटि होनो नागिरनाय बिनि सायावनो गुवारै सावरायनानै जाहाथे
कुनु पयथे जोंनि थाखानाय जि मोन 14 जनगोष्ठी बिथांमोननि जि मोनथाया मालाबाबो माने खहा जाया जाहाथे जोङो अरायसमबो जोंनि जि मोनथाय बेखौ जाहाथे नैबे मोनद' जनगोष्ठीनो जोंनि मोनथायखौ खहा खालामनानै बिथांमोननो जाहाथे एसटिनि जि मोनथाय बेखौ जाहाथे होआ बिनि सायाव बिथांमोना सावरायनायनि गेजेरजों माखासे दाबि दिखांनाय बे बाथ्राखौ जोंनि गेजेराव जोंनो फोरमायदों लखरा एबसुनिसिम।